हाय लोगोफोर गुड मर्निं आंनि जेरि बर' फेमिलि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नै दिनै बरायहरबावलायबाय लोगोफोर आङो भिडिअ लाबोयैया एसे गोबावानो जाबायमोन ओमफ्राय दा ओरैनो मोनसे भिडिअ खालामनो नागिरदों आरोखि ना बेबो बारा खास नङा माने ओरैनो बे दिनैनि भिडिअआ जाहैगोन न'आव फुटिं फोननो नागिरदों आरोखि ना लोगोफोर नैबे इन्जुरा नैबे आरोखि बे इन्जुरखौ माने फुटिं फोननो नागिरदों दा बेखौनो एसे भिडिअ नोंथांमोननो देखायलांसै आरोखि ना लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो आंजों लोगोसे ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजांफोर मोनोबा लाइकबो खालामना होदो कमेन्ट्स हरदो आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननि खाथियाव थाङो ओमफ्राय थारमाने नैबे न'खौ फुटिं मारिनो होनो नागिरदोंमोन आङो थिखा ओमफ्राय बिराद बुरजा नांगौ ओमफ्राय दा फैसा गैयाना 25,000 नांगौ बेखौ फुटिं मारिबा बे न'नि सिं 6था रुम दङ बेयाव बे 6था रुमखौ माने फुटिं मारिनो थाखाय 25,000 नांगौ आरोखि बिनि थाखायनो ओमफ्राय दा फैसाथ' बेफोरबायदि गैयाना गोरिब मानसि ओंखायनो निजेनो फोननोसै आरोखि ना नोंथांमोनहा बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो फैदो आंजों लोगोसे ना जागायजेननोसै दा नैबिथिंजायनिखौनो फोनग्रोनोसै आं बे माखाखौ आरोना नैबेखौ बे इन्जुरखौ बेसिम बेखौ ओरै फोननानै लानोसै ओमफ्राय नैबेजों फोननो दंबावो आरोखि ना नैबे माखाया रंखौ लाबोजोबखाबाय फुटिंबो लाबोबाय आरोना ओमफ्राय माखायाबो बेनो रं माखायाबो दङ आगोल फुटिं फोनग्रोनानै लानोसै फुटिं फोनखांनानै ओमफ्राय प्राइमारफोरखौ रंफोरखौ फोननोसै आरोखि ना फैदो बिदिबा लोगोफोर नायलांबाय थादो नै जोंहा बाबाया रं फोनदों हाय लोगोफोर नै फोननाय खामानिया जाबायानो आरोना ओरैनो बेखौ मरायाव लांना होबाय फोननाया फोनसै आरोखि माबायदि नुदों लोगोफोर एसे फोनग्रोनानै लानोसै ओमफ्राय दा देखायनोसै आरोना दे लोगोफोर नै एसे फोनखांबाय आरोखि ना नैबेखौ फोनखांबाय ओमफ्राय नैबेखौ फोनखांबाय ओमफ्राय दा ओरैजाय फोननो दंबावो आरोखि ना नै ससे दंबावो फोननो ओमफ्राय नैबेखौबो फोनखांबायानो आरोखि ना नै ओमफ्राय एसे बाख्ला बाख्लि जानानै दं बेसिमबो फोनथ'वाखै आरोखि ना लोगोफोर नै माबायदि नुदों लोगोफोर नै फोनगासिनो दं आरोखि फोनखांथ'वाखै दा एसे जाग्रोनोसै उखैनाय मोनबाय ना नै ओमफ्राय रं लगायग्रा लोगोफोर दङ आरोना आंहा रं फोनग्रा माखाया लोगोआव ओंखाम जाग्रोनोसै आरोखि ना नै ओंख्रियाबो गैया माबासो मा होनो बेखौ दाउदै भुजिया ओमफ्राय नैबे मटर पनिर होलाबायनाय नैबे दालि ओमफ्राय आसार आरोखि बाबु रानलाय बेनि नामा अरजुनबावसो ओमफ्राय नैना फानद' आरोखि ओमफ्राय नै ओरैजाय आसोला लिटारा दंबावो टप लिटारा माबा बा खामानि मावनायाव गैया ओमफ्राय आसोलसो आगोल जागारलायबावो टप लिटारा बिदिबा जाग्रोनोसै लोगोफोर दा जाखांना फोनबावनोसैलाय आलासि फैनानै बेदर गैया दिनै बेदरखौ दा मोनायावसो जानांसिगोन दे जाग्रोना लानि एसे मिस्ट्रि माखाया नायलाय हाय लोगोफोर नै हाजोब्बाय नैबे होबाय होबाय बै रुम मोननैखौ होखांबाय ओमफ्राय बे एसेल'सै आरोना मिस्ट्रिफोरखौ नागिरबा मोनि सोनो होबाय ओरैजाय लामा थाबायग्रा थार दङ आंनियाव बोखांबाय हा आं बोरै हाबलांबावगोन जायगायानो गैया ओइ नो खर' नांगोन गाबोन आंनासो फोनलाजोब्बाय गथ'आ माबा बेवाइनि फिसाला किन्डार जय आसोलालाय आजायालाय मा जादों अ गेब्रुजोब्बाय मोजांखौ गावनो बेगाव लानानै गेब्रु होला जोब्बाय
आंनि खिजा माबा बानायनो बेखौ मैया होखांबाय बेखिनिखौ मोनथिला दायथ'लायलायथारबायसो ओरैजाय दंबावोसो एसे मानसिनि मा बिसोरबो लोगोफोर बारा बुरजा गैला एसेल'थारसै माबायदि जादों नायनानै खोन्थाहरदो एसे कमेन्टफ्राव नैथ' बिल जाथारबाय माथो आंनि फाला बे सुनांगौआ गादा गुदा जाजोब्बाय नै सुनांगौआ गोलैगाजोब्बाय नैखौ हास्लाबनाय नंला देनां फैगासेयावसो होनांसिगोन खामलाफोरखौनो मोननो थाङा बेबो दिनै हाजोब्बाय रुम मोनसेयाव 1.5 बस्थासो जाबाय खोमा एसे होगासिनो दङ हाबलांग्रा लामा खालामाखै सिबनांगौ सुनांगौ बाबा नाय नालाय हाय होन दिनै नांला बावनो दोनदो नैयाव टिभिलावनो दोनथ'दो हाबनो जायगा गैला नै गेब्रुजोबगोन दिखं आइदै मोनसे गैया मोनसेया थैबाय मा थैखो